जतन हामबाय आंनि बुंखे शिवानंद देबरमा एक्चुअली जेटा भाइराल नंगौ उनि सामने अब पूरा एकदम माने बेबंग नाबो ताताल को गादिनो तामो बम हाइ गट नां खाजे कारनि फोटो बनों जाखा अ दिनो एक्चुअली चिनरो जोंके 6 नम्बर सीट चिनो क्वार्टर ओंखाय आंबो साक जायाव दिनो नगनो दंगो ओंखाय अ चिनरो विभिन्न पार्टी न होइतेनो बर कैंपेन खाइने बागै फायो आदिनो रयब्या ओंखाय जतनो जाइन गेट अफ फाइ कैंपेन खाइने बागै फाइ जतनो फाइ खुलुमकानि हिनकांके जोंबो गेट फादार फाइ बरबाय किसा मा खुलुमकांके जोंबो खुलुमका हंका आसुम बरबाय गेते कोनो बरबाय ते आलादा कोनो बरबाय जों मालाय माबो करै ते कोनो बरबाय गदालाय माबो करै आ जे पार्टी ननो जॉइनिंग भाइराल खाइनाय साबो तो आंबो साइमिया आं बरफ अदिनो जे बीजेपी न होइते पार्टी न होइते बरफ फाइका चिनर लोकल सराइराव न फाइका फाइकांगे बर जतन खुलुमका हांकांगे बसंगो खुलुमका आसुन मालायके आम परे बर थांग पाइका आबन परे साबो भाइराल खाइका बर तां साइमिया ओ भाइराल खाइमानि जे ताताल नै तो साका बम हाइ मा अंजाखानि बखाव अबागे खाइजाबने ताताल नो गुबै खलाइमाबा आबो बेतलाय खेनो आंबो खावा जाया हनै नवानसुका आबो हाइ इंगिया तंखांकेन जाव म हाइरो खलाइमान जाया नों ताबा को नाम हाइ पद गोनांनि बरदा आं तो साधारण तो काइसे कर्मचारी आं आसुनो आबन बागिनो जों कर्मचारी हिसाबै जों क्वार्टार दंगो महायनो आबो हाइ खाइमा नकुलको ताम कारण नाथे वानसो आबो तो आं साइमि आबो बरनि वानसुं मुंता मुंति बर फाय आमति खलाय आबो जे खलायनि बसे सिसिनाय आनि तामति बखा खरै आं न खरज बर फायगा रिं फायगा सार खुलुमका अंके जों खुलुमका अंका आसुनो आबोनि बिसिङो आंते कुनु साना करियानि